मा जादों होनदोंमोनलाय? ए दाखालि आंनावहाय बिबनाय थाफैदोंमोन बै बामोनगाव दुथुफोरनि। औ। ओमफ्राय दा बियो दाखालि थांनाय सुनिबार बेलासिनिफ्राय गोमानानै दङ मानसियानो नागिरलाबो मोनाखै जाथिफोरनाव खबर लाबाय गैया। नोंसानाव मैया थायोमोन? औ आंनियाव थायोमोन। नोंसिना मा जायगा? थुक्राझार चिरांखुंग्रि औ ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ चिरां। नोंथांनि मुङा? बिफानि मुङा बिमल मुसाहारि। नङा नोंथांनिया? आंनिया प्रसिल सुमफ्रामारि। औ ओमफ्राय बे माबाय गोमानायनिया? गोमानायनिया अनसुमा मुसाहारि। अ माने न'निफ्राय खोन्थायालासिनो थांदों? औ खोन्थायालासिनो थांदों साइकेल बे लेडिस साइकेल लानानै थांदों मानसिया। मानसिया खै बोसोरनि? 15-16। 15-16 फरायगासिनोमोन नामा? फरायनायालाय फरायाखिसै। उम। फरायनायखौ गारबायमोन माने मानसिया एसे ब्रेनाव एसे बोरैबाला एसे सर्ट जायो। माने मालाबा माबा मालाबा खर'आ एसे नायनायाव बोरैबा आरोना औ नायनायावथ' बिराद मोजां मानसिया। उम। खर'आ एसे सर। अ। ओमफ्राय मानसिया गोमानानै दङ आरो। मानसिया गोमानानै दं माने माबा न'निफ्राय थांनो रावनोबो खोन्थायालासिनो थांखादों? रावनोबो खोन्थायालासिनो थांदों ओमफ्राय बेलासियाव दंमोननो ओमफ्राय दासिमाव गामि एरियायाव खबर लाबाय गैया। उम बिमा बिफानोबो खबर लाहरबाय हरै गैया आरो मानसिया। ओमफ्राय नोंसानाव थाफैनाया बेसे गोबाव जाखोमोन? आंनाव सप्तासे बायदि जाबायमोन। आलासि जानो फैदोंमोन? बोनो थाफैखायो फैबाय थाखायो आंनावनो। ओमफ्राय न'खराव मोनहैयाखै? न'खराव मोनहैयाखै नै बिफाबो दंखायो आंजोंनो। अ। बिफाबो नागिरगासिनोखा आंबो नागिरगासिनो गैया मोनाखै। मबाइल लायामोन? मबाइल लाया ओहो। ओमफ्राय दा नोंसोरो मा लुगैयो जेनेबा सोरबाफोर नुबाथाय हमना दोनजानो लुगैयो? औ हमना दोनजानो लुबैयो आरो औ नोंसोर मिथियोमोन। लांफैगोन जाहैबाय औ लांफैगोन औ ओमफ्राय फट' नांगौला हरनोसै आं सार। औ फट'खौथ' नांखागोन दा फट'जों सिनायगोन नालाय मानसिखौ। औ औ। फट' नांगोन ओमफ्राय फन नाम्बार नांगोन। औ औ फन नाम्बारा बेहाय हरबानो जाबाय। औ आंनो मानसिया मा होनो रायज्लायनो मोजाङै रोंङोना रोङा? रायज्लायनो मोजां गोरोंखा। ओमफ्राय मानसिखौ नुनायाव फाग्ला बायदि नुआ आरोना? फाग्ला बायदि नुआ ओहो बिराद साइसखा महर गोसाखा मानसिया। गोमथाथा एसे गाहाय। औ। बिथांखौ दिनै कारापसननि थाखायनो CM भिजिलेन्सनि टिमा बिथांखौ दिनै एरेस्ट खालामदों आरो बे सासे एरेस्टेड VC दा बेनिखायनो जोंनि गोथार मोनसे बे थानसालि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जोंनो गोग्गो सासे मोजां VC नांगौ होननानै जोङो आन्दलन खालामबोदों दाबि खालामबोदों अब्लाबो दिनैसिमहालागै दिनै आसामनिनो गभर्नर बिथाङा दिनै जोंनि दाबिखौ खोनासंबोआखै दा बेखायनो जोङो दिनै मोनफ्रोमबो कलेजाव बे आन्दलनखौ 1 घन्टानि थाखाय जोङो खालामदों फैबाय थानाय समाव सानसे साननैनि गेजेराव जुदि लाइस्राम लाद्दु सिंखौ जुदि बोखाराबा बड'लेण्ड इउनिभारसिटि VC-निफ्राय जोङो जोंनि बिटिआर ओनसोलनि जेसेबां माने एफिलिएटेड कलेजनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै आरो जोंनि दिथागिरिफोरखौ लानानै जोङो क'क्राझाराव गिदिर मोनसे आन्दलन खालामनो थाखाय थांखि लादों आरो बिनि गेजेरजोंबो जुदि गभर्नरा जुदि जोंनि दाबिफोरखौ खोनासङाब्ला खुब खम समनि गेजेरावनो जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मेइन गेटआव जोङो सान हर ओंखाम संनानै जानानै बेयावनो उन्दुनानै थागोन जेसेबां दिनहालागै लाइस्राम लाद्दु सिंखौ बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय बोखारा जोङो बे इउनिभारसिटिनिफ्राय जोङो न' फारसे गिदिंफिननाय नङा होननानै जोङो थांखि लानानै दङ बेनिखायनो सम थानायावनो जाहाथे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि VC लाइस्राम लाद्दु सिंखौ बोखारनांगौ होननानै जोङो सानो